गरेस्वर सानजाब्रालि सोलोंसालिनि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि तुनुराम बर' बिथांनि मुङै फैगौ 22 नभेम्बर 2022 खालारखालि गोसोखांथि सान फालिनो थाखाय थि खालामनाय जाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर सानजाब्रालि सोलोंसालिनि गायसनगिरि आफादगिरि तुनुराम बर' बिथांनि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै सानजाब्रालि सोलोंसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै फैगौ 22 नभेम्बर मंगलबार सानखालि सुबुंनि आलारि रुंसारि तुनुराम बर'नि मुङाव हुंगा 4थि बोसोरारि थैनाय सानखौ फालिनो थाखाय साखाफारा। बे थैनाय सानाव लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि 8:30 रिंगायाव सुबुंनि आलारि रुंसारि तुनुराम बर'नि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, फुंबिलिनि 9 रिंगायाव सुबुंनि आलारि रुंसारि तुनुराम बर'नि माव बिहोमा, फुंबिलिनि 11 रिंगायाव थाखो 9 आरो 10 फरायसाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंनाय जागोन। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन एस जिरन दैमारि आरो बिथांजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लागोन। बे हाबाफारियाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय खावलायहरदों सानजाब्रालि सोलोंसालिनि गोरायुं इलेन कुमार मुसाहारि बिथाङा। गिबियावनो नैबे बाथ्राखौ नोंथांमोननि बे निउस चेनेलनि गेजेरजों फोरमायनो साननानै गोजोननाय लादों दि जोंहा नैबे सानजाब्रालि सोलोंसालि गावसुंथायारि सोलोंसालि बेयो गंसे आरो बे सोलोंसालिनि मुङा सानजाब्रालि सोलोंसालि। दा बे सोलोंसालिया जानो हागौ बे फार्स्ट बड'निनो गिबिसिन बर' बिजोंनि प्राइभेट सोलोंसालि आरो बे प्राइभेट सोलोंसालिया दिनै 1997 गायसनजानानै 1997नि 1 जानुवारि बे खालारखालि गायसनजानानै दिनै 25 बोसोर बारलांबाय। थामहिनबा जोङो रुफाथि मायथाइबो अलरेडि फालिलांखाबाय। दा बेवहाय जोंनि बांसिन दुगानो गोनां बाथ्राया बेनो बा हारिनि थाखाय बेयो मोनसे फसंथानखौ जोङो दिनैसिमबो फोथांना लाखिनायनि थाखाय ओरैबायदि दुगानाय मोनदों जेन जाय सासे बिथाङा बे जोंनो दुगानाय लाबोनायखौ मुंखाब्ला जानो हानाय नङा बा गोरोन्थि जागोन। दा बिथाङानो जाबाय गरेस्वर हालामनि सासे मैखोम गेदेमा महरै गावनि जिउखौ बावसोमबोनाय आरो बिथाङा बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु जेसेबांखि हारिनि थांनानै थानायनि जि थामोनथा बेखौ नारा नाथा गावखौ बावसोमनानैनो फोथांनो नाजानाय गेदेमा बिथाङानो जाबाय रुंसारि तुनुराम बर'। दा बिथां गेदेमा सारखौ जों ओनसोलनि गेदेमा सुबुंफ्रा बा गरेस्वर ओनसोलनि गेदेमा सुबुंफ्रा बिथांनि जि माव बिहोमा बे माव बिहोमाखौ गोबां बिजिरख' सानख' सावरायज्लायनायनि गेजेरजों सुबुंनि आलारि बिमुंजों जों दिनै गाबज्रिनो मोनदों बिथां तुनुराम बर' गेदेमाखौ। दा बिथाङा 1945नि 1 नभेम्बराव जोनोम मोनदोंमोन गरेस्वर हालामनिनो दमफारा गामियाव, बेतना दमफारा गामियाव आरो बिथाङा 2018 मायथाइनि 22 नभेम्बर खालारखालि जों बयखौबो बे बुहुमनिफ्राय आनज्रायलाङो नागारनानै। दा जों बिथांनि जि थैनाय सान बोसोरफ्रोमबो बिथांनि जिउनि माव बिहोमाखौ गोसोखांनानै बिबार बावबोबाय थानाय जायो आरो देग्लायबो जों सानजाब्रालि सोलोंसालिया बिथांनि जि थैनाय सान बा रुंसारि जानाय सान बे देग्लाय 24 बोसोरारि जागोन 4 बोसोर। दा बे 4 बोसोर रुंसारि सान फालिथायखौ जों सानजाब्रालि सोलोंसालियावनो एसे गाजा गोमजायै फालिनो लादों। जोङो दुखुनि सान महरैब्लाबो बिथांनि जि रुंसारि सान फालिथाय बेखौ एसे मेहेरगोनाङै खुंफुंनो लादों आरो बेवहाय आं खावलायनो सानदों जोंनि गरेस्वर हालामजों लोगोसे सारा बा दुलाराय बर' हारिनि जाय बिथांमोना बिथांनि जिउमानि सनमान होनानै जोंनि सोलोंसालियाव 22 नभेम्बर खालारखालि फैनो जुदि नाजायो बा फैनो गोसो दङ फैजागोन, जों वेलकाम जनायो आरो जोंनि गरेस्वर हालामनि गेदेमा बिथांमोनखौबो जों अलरेडि हांख्रायखानाय जादों आरो बिथांमोनाबो बे सानखालि जोंनि सोलोंसालियाव फैनानै बिथांनि जि दायनिसो बिबार बावनाय बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांमोना माने जोंखौ गावसोरनि बिबार बावथायजों बिहोमा होफैगोन आरो सोलोंसालिनि माखासे गुमुर बिथांमोना हयथ' मिथिनानै लागोन।
जों गिबियावनो जों सोलोंसालिनि जि फिरफिला बेखौ जोङो बै सानखालि गाहायाव बिरहोनाय जागोन आरो बेजों लोगोसे जों बिथांनि मुङै बिबार बावनानै बेवहाय मोनसे बिथांनि जि मावबिहोमा बे मावबिहोमानि सोमोन्दै एसे सुंद' सावरायनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे जोबखांनायनि उनाव जों स्पेसियेलि क्लास 9, 10खौ माने क्लास 9, 10नि फरायसा आरो बिथांमोननि जि गारजेन बा बिगोमा बिथांमोन गासैखौबो जयै लानानै मोनसे सोलोंथायारिनो सावराय बिंहर लानाय जादों।